itu tadi beli betul kan kayak itu lo Masa nak kerja just ni awak ke, beli di shake khusus macam ni ya. कम নহয় 150 ni kan. कम नहीं दे 140 लो पड़ी फिर बैन हो तो मैंने कहा था लाभांगे लावांगे ये मेटल लावांगे तो मेटल है कितनी वाला है कितनी सुबह कितनी सुबह मेटल खोई होले मचाई होबो लाले लगा फिर खोई लगा. लाबाय नै जौसे दं ए बाबा जौसे बाजि नो Color beli gaya, na ikut dong dong. itu suah tapi dan nurses Mana sih dia? ini problem kita sekarang itu dan nur आंनो माबाबाबो जायो मिटारनि बाबो जायो अखा हायसिगोन नालाय दिनै बा हनै खोमसि जाबाय हायथोलै आराम अखा दुगैगोन आं दा दुगैमारनांगौ दे नों लोमजायाबा लोमजाबा जाया गाबोननि नोंनि गस्ला नायदों आं मोजां नुलाना